बिजनि गासै ओनसोलखौ गिदिंनानै फानबारियाव दा मोनासि जोङो फोजोबनायनि हाबाफारिखौ लादों आरो बेयो जोंनि चिरां जिल्लायावल' जानाय नङा, गासैबो जिल्लायावनो बे हाबाफारिया जागोन। जोंनि उनाव क'क्राझार थांगोन, बाक्सा थांगोन, उदालगुरि थांगोन, तामुलपुर थांगोन, बेबायदि गासैबो जिल्लायावनो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। दा जोङो हा हु रैखाथिनि थाखाय नैबे बाइक रेलिखौ जोंनि रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि ओनसोलाव गोबां जायगायाव दाबो जोंनि मानसिफ्रा हा हुनि फारसे सांग्रां नङा। जोंनाव हाया दङ, नाथाय जोंनि मानसिफोरनाव दासिमबो जेबो डकुमेन्टस गैया, लेखा गैया। आरो ओरैजाय सा ओनसोलाव जोंनि मानसिफ्रा हाग्रा ओनसोलाव दाबो दङ, नाथाय मोनसेबो डकुमेन्टस गैया। बे फरेस्ट डिलार्स एक्ट बेनि फारसे जोङो सांग्रां होनानै जोंनि मानसिफ्रा जे हा मोननांगौ बेनि फारसे जोङो सांग्रां खालामनाय जादों। दा बेनि अनगायैबो जोंनि मानसिफ्रा लाइमोन सेंग्राफ्रा ड्राग्स जानानै दिनै साफा जिउ गोमानायखौ जोङो सानफ्रामबो नुनो मोनदों। दाखालि नोंथांमोना मबाइलाव मिडियायाव नुदों, गुरुबासानायाव सासे सेंग्रानि डेड बडि मोनदों, जाय माने क'क्राझारनिमोन। बे मानसिफ्रा रावबो बुथाराखै बे मानसिफोरखौ। बे मानसिफ्रा ड्राग्सआ द'सआ बारा जानानै, इन्जेक्सन द'सआ बारा होनानै गाव हारसिंनो थैनाय होननानै पुलिसआ जोंनो रिपर्ट होदों। आरो जायफोर लोगो सानै दङमोन, जाय मानसिनि डेड बडिखौ जायफोर क'क्राझारनिफ्राय लानानै लामायाव गारफैदों, बे सानै मानसियाबो ड्राग्स जाग्रा, जायखौ जोङो सिडली थानायाव बे मानसि सानैखौबो लोगो मोनदों। मानसिफोरनि महर मुस्रिया नायजाया, बे फारसे गासैबो सांग्रां होनो थाखाय जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि बे लाइमोनफ्रानो दिनै जों जाय बिथांमोनखौ आसा खालामदों, जाय कलेजाव फरायनाय सेंग्राफोरखौ लानानै जों आसा खालामदों, जाय इउनिभार्सिटियाव फरायनाय सेंग्राफोरखौ जोङो गेरेमसा बर' हारि दानायनि थाखाय जोङो आसा खालामनानै दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि थाखायनो खामानि मावनानै दङ। नाथाय जोंनि लाइमोनफ्रा साफा मालाबा बाइक एक्सिडेन्ट जानानै, मालाबा ड्राग्स जानानै बेबायदिनो सानफा एफा थैबाय थायोबा जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव जागोन। दा दाखालि आरोबाव उजान बाजाराव रानिखाता ओनसोलनि सिख्ला सानै आरो सासे सालायग्रा, बे जायगायावनो सासे सिख्लासाया बेयावनो जौ लोंनानै गोग्लैनानै थैबाय एक्सिडेन्ट जानानै। बेबायदि थासारिफ्रा जोंनाव जाबाय थादों। दा बेखायनो बे गासै बिथिंखौबो एसे जोङो रायजोफोरनो मेसेज होलांनो होननानै दिनैनि बे गिदिरथार मोनसे हाबाफारिखौ लानाय जादों। जायगा जोङो मिटिं लानाय जादों। दा नोंथांमोना बेयाव बरायबाय, बेवहाय मिटिं नङाबाबो एसे फोरमायलांनो होननानै जोङो नोंथांमोनजों रायज्लायबाय। दा बेनि अनगायैबो जोङो दिनै जायगा मेला जादों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो जों चिरां जिल्लानिफ्राय जोङो बुंदों, मेला फुजानि मुङाव गोलाव मेला जानो नाङा, फुजानि मुङाव जुवा जानो नाङा, जौ होनाय जानो नाङा। आरो बे बुंनायखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो गाज्रि मोनदों। जों चिरां जिल्लानि दैदेनगिरि गासैखौबो गोबां गाज्रि भाषाजों जोंखौ रायदों। नाथाय जायखि बुङा मानो जोङो सिदा थांखिजों जोङो आवगायबाय थादों। जायखि बुङा मानो जोंनि खामानिखौ जोङो मावबाय थादों। अब्लाबो जायगा बे हाबाफारिखौ जोङो सोलिनाय नुनो मोनदों। अब्लाबो जों जेसेबां हायो पुलिसफोरखौ बुंनानै मानानै बे खामानिफोरखौ मेलायाव जौ होनाय, जुवा गेलेहोनाय, बायदिसिना थासारिनि गेमलिं खेलाफोरखौ जों जेसे हायो बन्द' खालामनो नाजादों। थांखिया बेनो, जोङो बुंबाय थादों चिरां जिल्लानि जेनिखि रिजाल्टनि हार बे बिराद गाज्रि। आसामावनो जोंनि चिरां जिल्लानि रिजाल्टआ सबसे गाहायसिनाव दङ, जोंनो माने लास्टआव दङ। दा बेखायसो जोङो बुंदों चिरां जिल्लानि जेनिखि थासारि बे एसे। हाय लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ लांबाय बोलायबाय। दिनै भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर, दिनै फरायसाफोरखौ लानानै जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि बालामगुरि दख'रायाव आरो सुबुं सांग्रांथि दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं सांग्रांथि हाबाफारि मावनायाव बाहागो लानाय जथुम्मायाव जोंबो फरायसाफोरखौ लानानै UN एकाडेमि स्कुलनिफ्राय थांगासिनो आरो लोगोफोर नायलांबाय थादो दिनै भिडिअ माबायदि जायो। न' खारलांबाय माबा Naya atu jalan karena
मुनि थाखाय बिसोर मोनदों आरोना नै फाथो सुदो फाथो जोंनाव फाथो फोफेरा इदि ना मोनसे गारदो नै मोनसे गार ना माबोरै मोनो बान्दो गलायखौ मागोन इदि आयै आंथ' थांनो बेयाव हारसिंया आय तु इदि साफा जाबाय आरो इदि नोंथारा खोमसि जास्रा खालामदों ओंरा लेस्राबा गुरा फैबाय इलाय संगिना जोंना सोरजोंना मालाय ना गुरनो थांसोगारदों ना मोनसे गारदो मोनसे गारनोसै दैमायाव सम सम बेहायनो इयावनो खोमा बोरैबा आर'नाइखौ बेखेवना लाखा बेखेवना ला Thank you.
Này giả phải như nàng làm thế này. दा जोंहा मिटिंनिफ्राय फैबाय नालाय माबानिफ्राय प्रग्रामनिफ्राय फैबाय थाबाय इउएननि सिख्लाफोरा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय बाय